हाय गाइस खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आंखौ दिनै मेकआपआव माबायदि नुदों नै दिनैसो फार्स्ट टाइम मेकआप लादों आङो दिनै ओरैनो सिम्पल मादि नुदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय मेकआपआव मादि नुदों आंथ' महा असाइस सैताननि जासो नुखादों नोंथांमोनहा माबायदि नुदों फोरमायहरबानो जाबाय जों बेयाव फैनायनि कारनानो जाबाय नैबे बिथाङा आजोदि आं सिखोला कभार डान्स मोसाहैदों आरोना माहाय मोसाना देखायलाय देलाय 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 खनसे मोसाना देखायलाय मोसालानो थाबैनो नुगोन आरोना नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय कमेन्ट खालाम मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ जाय जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबाय था आरो लाइक खालामना हो लोगोफोर जोङो दा भिडिअ खालामखांबाय आरो ओमफ्राय दा न'आव थांसै जोङो दा न'आव थांनायखौ देखायलांसै ससे नायलांबाय थाबानो जाबाय नै मानसिफोरा टिक्लु टिक्ला गासिबो फैफाजोब्बाय थांसै दे नै जोंहा बेग ओरै लाना हायलायलायदों नै सोरबाफोर सुट खालामनो हायनोबा बे जायगायाव लाफैनो हागोन भिउसा बिराद मोजां भिउसानो दैसा खाथि बिराद मोजां बेयावनो मिथि एक्ट्रिसमोन ओमफ्राय संगिना आरो सोरमोन सासेया हेलेना इसोर लाफैखांबाय आरो गराय फाख्रि सावथुनखौ बेयाव जों गामियाव लाफैखांबाय ना गुरनाय बे दैसायाव ना गुरनाय लादों लोगोफोर बे दैसायावनो ना गुरनाय लादों आरो आं दैसाखौ देखायलांनो बे दैसायाव ना गुरनाय लानाय बिराद गोजोंखा मोजांखा दैसायाबो दा दैलांखाय माबा आरो माहाय एसे गल'ल' हायो ओमफ्राय माबा मेसेंफोराव बिराद मोजां साफा हायो आरोना दुगैफैनोबा दुगैफै लोगोफोर नै सेन्देल बावगारदोंनो नै सेन्देल लायनो थांफिनबाय सासेया हायदो दे नामार नै हायगासिनो खारबोलायदों हनै दैसो बारनांसिगोन जोङो दैसा बारनासो फैदों जोङो दलंबो गैया माबो गैया दलंआबो जोंनिया एथ' दासो बनायगासिनो दै बारनांसिगोन हनै जों बै दैखौनो जों बै दैसाखौ बोरै बारनो बारनो हाखायो स्मार्टखा दै खाथिनिखायनो सानस्रिनोबो हाखायो देन्जारसो फाग्लासो दैसायाबो दसेनो गोदोर हायखायो दसे फिसा नुदोंबा दाननो गोदोर हायखायो देन्जारसो दैसाया फाग्लासो जों दै बारनोसै दै र' दसे नै दै बारसोबाय नोंहालाय मादि बारगोन मादि बारगोन नोंहालाय बारगोनब्रा आखायाव सेन्देलखौ लानानै होदो जोङो ना भिडिअ खालामनो फैयोबा मा अखायाल' मोनो आरो अखाल' मोनो जोंखौ भिडिअखौनो खालामनो हाया मोजांखौनो नै बोथोराबो दिनै मस्थ' गाज्रि जालायबाय अखा हायलायसिगोन जों अखाल' मोनो आरोना नै दैखौ बारना फैखांबाय जोङो जों देलायनायखौ माबायदि नुदों फोरमायहरबानो जाबाय माबायदि नुदों जोंथ' दिनैसो फार्स्ट देलायदों इसा देलायाखैमोन लिपस्टिकल'सो लादोंमोन ओमफ्राय आइलाइनार लादोंमोन मेकआपा खालामफेराखैमोन आरो दिनैसो मेकआप खालामबाय मादि नुदों फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव दा जोङो न'आव थांबाय थानोसै भिडिअखौ आङो सर्ट बनायनोसै दै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय एसेनोसै आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आं थांबाय थानायखौ लाबाय थाला दे